लोगोफोर दिनै नोंथांमोननिसिम लाना फैदों आङो मोनसे टपिक बे टपिकआ स्पेशली फरायसाफोरनि थाखाय जायफोरा हाई स्कुल आरो कलेजाव फरायदों बिथांमोननि थाखायबो माने 8 9 10 आरो हायर सेकेन्डारि माने 11 आरो 12 आव फरायदों बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअ बिराद इम्पोर्टेन्ट जागोन गोबाङानो एप्लिकेसन लिरनो रोङा माखासेया रोंगौ नाथाय गोरलै रावजों लिरनो रोङा आरो माखासेया बुजि मोनाब्लासिनो ओरैनो लिरो दिनैनि नैबे एप्लिकेसना बिराद गोरलै रावजों नोंथाङाबो दिनैनिफ्राय एप्लिकेसन लिरनो हासिगोन मानो होनबा आङो गोरलै रावजों एप्लिकेसनखौ बोरै लिरो बेनि सोमोन्दै देखायनो नागिरदों स' आंनि नैबे भिडिअखौ फल' खालामोब्लानो नोंथाङा जायखिजाया रोखोमनि एप्लिकेसन आंनि बे मेथडखौ फल' खालामनानै लिरनो हागोन आरो गोरलै रावजों गोरलै गोरलै सोदोब जाय सोदोबफोरखौ जों बयबो आरो नोंथांमोना बयबो मिथिखायो बे गोरलै गोरलै सोदोब आरो सेन्टेन्सफोरखौ बाहायनानैनो नोंथाङा जायखिजाया एप्लिकेसन लिरनो हायो जायखिजाया जाया मानो कलेजावनो जा माबा बेंकफोरावनो जा माबा इनस्टिट्यूशन जायखिजाया इनस्टिट्यूशनानो जा बेफोराव नोंथाङा एप्लिकेसन लिरनो हागोन थ' जोङो गोबाव खालामालासिनो दावगालांनोसै एप्लिकेसन लिरनायनि थाखाय जों हमनानै ला नैखौ लिरग्रोनि हाउ टु राइट एन एप्लिकेसन टु योर प्रिन्सिपाल आस्किं फर लिभ अफ एबसेन्ट नोंथाङा हमनानै ला 5 आगस्टखौ हमना लानो जोङो 5 आगस्टआव नोंथाङा फरायसालियाव मायबा जाहोनाव थांनो हाया नोंथाङा दा पारमिसन बिनांगौ जे बै खालि आङो फरायसालियाव थांनो हानाय नङा माबा मोनसे उमुक जाहोननि थाखाय बेनिखायनो आंखौ निमाहा हो आरो बै खालि आंनो एबसेन्टनि गनायथि हो होननानै एप्लिकेसन लिरनांगौ थ' भेरि सिम्पल थ' जों लिरखानोसै डाइरेक्ट लाइभ लिरखानोसै जोङो नै टु लिरबाय जोङो टु लिरनानै जोङो सोरनो लिरगोन एप्लिकेसनखौ जों एप्लिकेसनखौ लिरगोन टु दा प्रिन्सिपाल मानि प्रिन्सिपाल नोंथांनि कलेज एबा स्कुलनि हमनानै लाबाय ओरैनो बरामा हायर सेकेन्डारि स्कुल कमा होबाय बिनि उनाव बे स्कुला मो दङ जागायनि नाम हमनानै ला बाक्सा डिस्ट्रिक्ट हमना ला बरमा होननाय जायगायाव दङ बरमायाव मा दङ बाक्सा डिस्ट्रिक्टआव बाक्सा बास बेना जाबाय बेखिनिया जाबाय फार्स्ट पेराग्राफ बिनि उनाव थांसै जों नेक्स्टआव लिरनांगोन जोङो साबजेक्टआ मा जोंना 5 आगस्टआव आं फरायसालियाव फैनाय ओंखायनो प्रेयार फर मानि एबसेन्स प्रेयार फर मा लिभ माने सुथि लानाय प्रेयार फर लिभ अफ एबसेन्ट शब्दखौ गोसोआव लाखिया लिभ अफ एबसेन्स प्रेयार फर लिभ अफ एबसेन्स बास भेरि सिम्पल दाना पेराग्राफ फुल स्टप होनानै बेयाव दाना पेराग्राफ जोङो फायलायनोसै पेराग्राफ दाना लायनोसै जोङो नै दाना सोरनो लिरगोन जोङो एड्रेस खालामो अनारेबल बा रेसपेक्टेड अनारेबलखौ लिरनोसै जोङो अनारेबल सार बा सार मेडाम बा मेडाम थ' जायखिजाया अनारेबल सारखौ लिरथ'बाय जोङो पेराग्राफ खालामनांगोन बेयाव पेराग्राफ खालामनो थाखाय एसे गोथौ हाबनांगोन जोङो दाना नाय जोङो माबायदि बिगिन खालामगोन बेखिनिया गासैनियाबो समान थाबाय टु दा प्रिन्सिपाल बा टु दा हेडमास्टार जियानो जाया मानो टु दा डिरेक्टर टु दा मायबा मायबि ओमफ्राय मानि डिरेक्टर बियो मानि प्रिन्सिपाल बियो नैबे बुस्थुआ महा दङ नैबे जायगायाव दङ जायगाखौ उनाव लिरनांगोन फार्स्टआव मानसिनि डिजिगनेसन बेनि उनाव मा बुस्थुनि मानसि बियो लिडार बियो बेखौ लिरबाय बेनि उनाव जायगाखौ लिरनांगोन अफिसनि बेनि उनाव साबजेक्ट फैबाय बेनि उनाव बेखौ जों एड्रेस खालामबाय डियार सार होननानै दाना जोङो बिगिनिंखौ मारै लिरगोन बिगिनिंखौ मोननै मोनथाम राहाजों लिरनो हायो स' मोननै मोनथामखौबो नोंथाङा गोसोआव लाखि आरो नोंथाङा जिखौ मोजां मोनो बेखौनो बाहाय आरो नोंथाङा गुबुन समाव गुबुन सेन्टेन्सखौ बाहायनो हागोन जागायजेननायखौ स' जागायजेननायखौ आं मोनसे लिरनाखिनि विथ जों जागायनाय नोंथाङा विथ most respect and humble I the undersigned beg to state you that ओमफ्राय सार दा जोङो बेखिनि लाइनखौ नों गुबुन लिरनो हायो आरो गुबुन मानसिफ्रा गुबुन लिरो आरो नोंबो गुबुन लिरबाय थानो हागोन नों माखौ गाहाम मोनो बेखौनो लिरनो हागोन बेखिनि लाइनखौ with most respect and humble I the undersigned beg to state you that बेखिना बाथ्राया मा होननाय जायो माने बेनो बेखिना बाथ्राया with most respect and humble मोननैबो समानानो सन्मान होनाय गोबां सन्मान होनानै आं नोंथांखौ गाहायनि सागानगिरिया माने गाहायाव आंनि मुं थागोन आंनि सिगनेचार थागोन आंनि रोल नाम्बार क्लास बेरियर थागोन नालाय बेनिखायनो आं गाहायनि मुंसायगिरिया गाहायाव साइन होग्रा आं मानसिया नोंथांखौ आखाइ खबजबनानै फोरमायो दि बेग माने आखाइ खबजबनानै माखौबा आरज गाबनाय
back to state माने मिथिखा state माने फोरमायनाय एबा inform बो होनाय नोङो state माने फोरमायनाय आङो आखाइ खबजबनानै फोरमायो दि ओमफ्राय थिंगाले आसल घटनाखौ लिरनांगोन with most respect and humble गोबां सन्मान होनानै I दा आन्डारसाइन आं गाहायनि साइन होग्रा मानसिया आखाइ खबजबनानै नोंथांखौ फोरमायो जि back to state you dead बेखिनि बाथ्राखौनो नोङो बेबायदि लिरालासिनो नोङो नायबायदि लिरनो हायो नाया मोनथाम सेन्टेन्स अपसन दङ नों मा मोनसेखौ मोजां मोनो बेखौनो लिरनो हायो with most respect and humble I दा आन्डारसाइन नैबे I दा आन्डारसाइन back to state you dead बा बेबायदि लिरलिया आङो नैबायदि लिरलायनि बिदिबो लिरनो हागोन नोङो with most respect number 2 with most respect and humble I the undersigned would like to inform you that very simple बिदिबो लिरनो हायो नोङो with most respect नै second number with most respect and humble I the undersigned would like to back to state ओनाब्लासिनो I would like to inform you that बिदिबो लिरनो हायो नङाबा नै with most respect नि जायगायाव नोङो with most respect होनाब्लासिनो most respectfully and humbly बो बुंनो हायो नै with खौ रिमुभ खालामनानै नोङो most निफ्राय जागायनो हायो किन्तु most निफ्राय जागायोब्ला नोंथांना एडजेक्टिभ जागोन नैबे रेसपेक्ट आरो हाम्बलआ बेनिखायनो with खौ होआबाथाय most respectfully and humbly I the undersigned back to state you that sir नङाबा most respectfully and humbly I the undersigned would like to inform you that मा मोनसेखौ मोजां मोना नोंथाङा लिरनो हायो नो प्रब्लेम भेरि सिम्पल दा जों थांनोसै दाना मा घटनाया बिनि उनाव घटनाखौ फोरमायनांगोन आङो गोबां सन्मान होनानै आं गाहायनि साखानगिरि नोंथांखौ आखाइ खबजबनानै फोरमायो दि मा फोरमायो नै दा लिरनोसै थिंगाले सार लिरखाबाय फोरमायो दि सार आङो I will not be able to attend in my class नङा दै गोरोन्थि जागोन attend जों जेबो प्रिपोजिसन नङा attend to बेलेग ओंथि जायो बियो attend in बेखौबो नङा हाजिर जानाय माने attend only attend the class I will not be able to attend the class मा खालै on हमनानै ला 5 August 2022 मानि थाखाय on account of हमनानै ला my जिखिजाया कारन होनो हायो नोङो my brother's wedding ceremony होना जाबाय on account of दाना नायखोनाय on account of नि जायगायाव नोङो गुबुन गुबुन सोदोब बाहायनाय नोंथाङा मोजां मोननाय जायखिजाया सोदोब बाहायनाय on account of नि जायगायाव नोङो बाहायनाय मा due to बाहायनाय नोंनि गोसो नों जा मोनसेखौ मोजां मोनो बेखौनो बाहाय नोङो due to बाहायनाय आं नायाव लिरनो हमनानै लानाय खिनियाव नोङो मा बाहायनाय on account of नि जायगायाव on account of बाहायनाय आरो नङाबा because of बाहायनाय आरो नङाबा due to बाहायनाय नोङो बे मोनथामनि भितराव जायखिजाया मोनसे जिखौ मोजां मोनो बेखौनो बाहायनो हागोन दाना नाय जोबबाय सिम्पल with most respect and humble खेबसे फरायनो with most respect and humble I the undersigned back to state you dead नैबेखौ नों back to state होनाब्लासिनो दहाय आं खोन्थानाया बेखौ नों बाहायनो हागोन back to state you dead I will not be able to attend the class on 5th August 2022 on account of एबा because of एबा due to my brother's wedding ceremony बेनिफ्राय दाना जोब्बायानो दाना next paragraph नों लिरनांगोन therefore बानना बुजाबाय therefore sir दानिया मा therefore sir I cordially request बा cordially नि जायगायाव दां खिथिबाय थादो therefore sir I cordially request you to grant माने गनायथि होनाय to grant me आंनो to give me a one day leave of absence leave of absence therefore sir I cordially request you to grant me
1 day leave of absence ओमफ्राय दाना लिरनोसै जोङो लास्टआव दाना नै खोनाय नैबे लास्ट नैबे सेकेन्ड पेराग्राफनि फार्स्ट लाइनखौ जोङो दाना नायदो नै नैया नैबे सेकेन्ड पेराग्राफनि फार्स्ट लाइनखौ therefore I cordially request you होनाब्लासिनो जेरैबायदि जों आं लिरदोंमोन नैया नैबे लाइनखौ सरि नै मोनसे सेकेन्ड पेराग्राफनि नैबे लाइनखौ therefore I cordially request you to grant me होनाब्लासिनो grant me I request you to नैखिना सेन्टेन्सखौ बेखिना सेन्टेन्सखौ therefore sir I cordially request you to बेबायदि होनाब्लासिनो जों मा होननो हायो नैसा therefore sir I cordially request you to होनाब्लासिनो may I therefore sir fervently request you to बुंनो हायो एबा therefore sir I kindly request you simple बुंनो हायो therefore sir I kindly request you to इथिंगाले to माने नो मा खालामनो बेखौ इथिंगाले जरायना होबानो जाबाय दाना नैबायदि therefore sir I cordially request you आं बे मोनसेखौ बाहायबाय नोङो जेखि जाया मोनसे बाहायनो हागोन जिखौ मोजां मोनो बा खेबसेबा गुबुन मोनसे बानायबाय आरो गुबुन मोनसे एप्लिकेसन लिरबा आरो गुबुन मोनसेखौ बाहायलाय बिदि सोलाय सोल' बाहायबाय थानो हागोन therefore sir I cordially request you to grant me a 1 day leave of absence दाना लास्ट लाइना जाबाय this is my humble prayer to you आरो बे लास्ट लाइनखौ नोङो this is my humble prayer to you होनाब्लासो नोङो गुबुन गुबुन लिरनो हायो नोंनि गोसो नोङो खेबसेबा गुबुन मोनसे लिरबाय आरो गुबुन मोनसे एप्लिकेसन लिरबा गुबुन मोनसे लाइनखौ लिरबाय बिदिबो लिरनो हागोन नायनो this is my humble prayer to you होनाब्लासिनो जों मा बुंनो हायो नैबे I would be thankful to you for your act of kindness बेखौ बुंनो हायो बा जोङो बुंनो हायो आरो नैखौ बुंनो हायो जोङो I would be grateful enough to you for your act of kindness जोङो बे मोनथामनि गेजेराव जायखिजाया मोनसे बाहायनो हायो so very interesting दाना जोङो थांनोसै बेनि उनाव थांगोन जोङो लास्टआ नैबे जों लास्टआव लिरनांगोन थेंक्स लिरनांसिगोन थेंक्स लिरबाय थेंक्स लिरनानै दाना जोङो थेंक्स लिरनानै नै लास्टआव लिरनांसिगोन yours faithfully गोसो लाखिखा गोबां मानसियानो नै yours faithfullyखौ बेयाव सायाव ओरै गोजौ कमा होयो सोरबायाबा नैबायदि ओरै गोजौ कमा होयो खिन्थु गोरोन्थि बेयाव जेबो गोजौ कमा नाङा डाइरेक्ट yours faithfully दाना yours faithfully लिराब्लासिनो नों गुबुन गुबुन लिरनो हायो नोंनि स्टाइल नों आरो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बाहायबाय थानो हायो नोङो बेनिखायनो yours faithfully नि जायगायाव नोङो मा लिरनो हायो नाय फैलायबाय yours faithfully नि जायगायाव जोङो yours faithfully लिरालासिनो जों मा लिरनो हायो नैबायदि निया yours faithfully एबा faithfully yours उल्टाबो लिरनो हायो faithfully yours नङाबा जों लिरनो हायो yours sincerely एबा sincerely yours बा जोङो बिदि लिरालासिनो आरो नैबायदि लिरनो हायो yours obediently एबा obediently yours नोंथाङा गुबुन समाव गुबुन गुबुन बाथ्राखौ बाहायनानै एप्लिकेसनखौ लिरनो हागोन दाना yours faithfully नि उनाव नों लिरदो नोंनि मुंखौ हमना ला मिस्टार LK बेनि उनाव मा फराय आंनि क्लासखौ लिरबाय क्लासआ हमना ला 8 क्लास 8 बेनि उनाव नोंनि रोल नाम्बार नोंनि रोल नाम्बारखौ लिरबाय सो गैला बेनोसै सो बेनो जाबाय एप्लिकेसन दाना एप्लिकेसनखौ नों स्क्रिनशट खालामनानै लाखानोसै आरो स्क्रिनशट खालामना लालायनो नाङा एकदम सिम्पल बरियाखा सिम्पल नै स्क्रिनशट खालामना लाजागोन नैबे दाना खनसे जों फरायनि फारसेनिफ्राय भेरि सिम्पल ना इजि जादों ना दा इजिब्रा सोरबा बिराद डिफिकाल्ट लिरो बेखौनो नाथाय जेबो डिफिकाल्ट लिरनो नांगौ बेयाव सिम्पल गुसुं जेमान हायो गुसुं लिरनांगौ माबा माबि बरनायसोनो नाङा थार बाथ्राखौ बुंनायनि उनाव डाइरेक्ट फोजोबखानांगौ नै दा नायसै जोङो टु दा प्रिन्सिपाल बे प्रिन्सिपाला मानि बरमा हायार सेकेन्डारि स्कुल अबेयाव दङ नै बरमायाव दङ बाक्सानि बिनि साबजेक्टआव प्रेयार फर लिभ अफ एबसेन्स बिनि सोमोन्दो लाबाय अनारेबल सार बिनि जों लिरबाय निया उइथ मस्ट रेसपेक्ट एन्ड हाम्बल I the undersigned beg to state you that sir I will not be able to attend the class on 5th August 2022 on account of my brother's wedding ceremony
Last paragraph, therefore sir, I cordially request you to grant me a 1 day leave of absence. And the last line, this is my say, this is my nayo my say kalangdeng maya. This is my simple prayer to you. Benifray thanks, benilo years faithfully, mabadi lirnang dekhai khabai. So nthangna bujimba janaga, neko screenshot खालामनानै ला गोसोब्ला नैबे optional रोखोमै नैखिनि बुस्थुखौ screenshot खालामनानै लाजायो नै optional माखा लिरनांगौ बेनि जायगायाव नैबायदि सो बेबायदि interesting stop खालामनानै screenshot खालामनानै ला नैबायदि सो बेनो जाबाय एप्लिकेशन आरो एप्लिकेशन गुबुन रोखोमनि एप्लिकेशन बेंकआव माबायदि एप्लिकेशन लिरो एटीएम गोमायोबा एटीएम ब्लक खालामनोबा आरो बिभिन्न आरो एकाउन्ट खुलिनोबा पुलिस जुदि हमना ला पुलिस थानायाव सिम गोमादों मबाइल गोमादों माने एफआईआर लिरनांगौ एप्लिकेशन लिरनांगौ पुलिस थानायाव बेफोर रोखोमनि बायदिसिना रोखोमनि एप्लिकेशन लिरनाय नोंथांमोननि सेराव लाबोबाय थागोन आङो स' दिनैनि भिडिअखौ नोंथाङा दोनथ'नोसै इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं दिनै दोनथ'नोसै बाय बाय सी इउ नेक्स्ट